रायजोफ्रा एसे हमनो हादोंगोन आंबो राङापारानि खावसे बाक्सानि ओरै गरेस्वरनि तामुलपुरनि खावसे राङापारानिबो खावसे आङो जौनि जे एमाव बे मोनसे पेटेन जोंनि गोदोनि आबै आबौमोना माबादि खान्थाल बिलाइ दिंखिया बिलाइनि कम्बिनेसन होनानै बे एमावखौ बानायदों बेखौ दानो आमेरिकाया मोनलांबा आरो सोरबा हारसाफ्राबो लांनानै जोंनिसो होनना बुंगोन आरो बिसोर मेसिनाव लांना मिहि टेब्लेट बानायगोन एमावखौनो होमबाना जोंनि आखायाव थानाय नङा जि पद्धतियाव बे जौ मावनाय बे माबानाया बैज्ञानिक बोरै खफ'खौ जाहोलायनानै डिस्टिल बानायनो रोंनाय दा बेखौ जोङो BTC आव लाइसेन्स होनांगौ होनना बुंबाय थादों जों गोदोनो बुंदों गोदो AGP गभर्नमेन्ट फैबा आसामाव सुलाइमुदनि लाइसेन्स होदोंमोन आरो जोंना ट्रेडिशनेल जितु जौ फिसिनाय जारौ रौ जौ फिसिनाय माइब्रानि दा बेफोरखौ जोङो एखे दिल्लीयाव माबायाव लांनानै प्रगति मैदानाव दिल्लीनि जोङो डेमनस्ट्रेसन होखांबाय मानसिफ्रा लोंनानै जोङो बुंदों बेखौ लोंबा डिसेन्ट्रिबो गायो गोथावबो बथलसेयाव 50,000 जौ फिसिनाया इन्टारनेशनेल मार्केट बेखौ मानो गारनो बेखौ गारनायनि खोथा गैया एम्फौखौ फिसिनांगौ दा लार्ज स्केलाव जौआ संनांगौ दा जौ संनायखौ लाइसेन्स होबा आंनि गामि देवलखुसि रङिया बेनिफ्राय गुवाहाटियाव माबा सारि गान खोमालायना जौ फानहैयो बर' हिन्जावफ्रा बिदिबो जानाय नङा आरोखि होमबाना जोंनो बायनो हाबाय जौखौ लाइसेन्स मोनोबा जोंनाव होफैदो गुवाहाटिसिम थांनांला बेबादि जानांगौ जोंनि मान सन्माननि खोथाबो बासिगोन आरो थाखा फैसा आरजिनायनि BTC आ रेभिनिउ मोनगोन बेबादि जागोन जोङो जोंनालायनो गाज्रि जोब बिदि सानफ्लांनाया बिराद दुखुनांथाव बाथ्रा गोदो साम' सोबनो लाजिनानै हारसाफोर फैना होबा सिथ्लाव न'आव खारलांनानै सोबहैनायमोन जोङो दाथ' गुवाहाटियाव सोबनानै फैदों आं मैया बाजै हटेलाव साम'खौ साम'आ इन्टारनेशनेल बै साम' ओरै जुनाखं साम'खौनो थाइलेण्डफ्राव सागरनि सि फुड होनना बेखौनो फानो बिराद दाम गोसा बायना जानो हालायलायोसो दा जोंनि जानायफ्रा इन्टारनेशनेल जोब अमाया इन्टारनेशनेल अमायाथ' ओरैनो अस्ट्रेलियान अमा माबा अमा होननाय दंखायो गासिबो इन्टारनेशनेल जोब दा ओंखायनो जोंनि जितु ट्रेडिशनेल फुड आइटेम बेफोरबो जोंनि फैसा खामायनायनि थाखा फैसा बुथुमनायनि मोनसे मोजां राहा लामा बेफोरखौ जोङो गारनायनि खोथा गैया दिनै बोरै जों गुवाहाटियाव साम' फानहैनो हाखो हटेलावनो गोदो लाजिलाबायनाय साम' सोबनो गाहरि खावा खामुक खावा जानानै एखेबारे गोदाव सोराव जायोमोन दा बेफोरो मिथिस्लाबैनि थाखाय जानायमोन रायजोफोर हारिमुनि खोथाखाय बे खोथाफोरखौ बुंदों दा ओंखायनो गोसोखौ दाद खालामनानै गावनि सायाव फोथायनानै गावनि ट्रेडिशनखौ नि सायाव माबादि जोङो बांसिन थाखा फैसा खामायनायनि लामा लानो हायो आरो मा लामा दंबावो एम्फौ फिसिनायखौ होनबाय आङो ओंख्रि गोथाव संनानै फाननायखौ बुंबाय जोङो क'क्राझाराव थाबा गोलोम बोथोराव एसे दिगदार बिनि टेकनिकेल माबाखौ दिहुननांगोन AC रुम बानायनाबाबो फिथा दखानफ्राव बोसोरसेनि ओंखामखौ गोजां बोथोरावनो मोनो होनदां क'क्राझाराव लामा फिथा सावनानै फाननायफ्रा नङा होमबा दाउदै घुगनि फिथा उदाहरना लानायखौ आङो गोदोनिफ्राय नुबाय थादों दा फिथा सावनानै फानग्राफ्रा बर'ना सोब सिक्टे मोनजाथारै गोरिबासो फिथा सावो होननानै लायो जोङो दा सोरबा फिथा सावना फानबा एसे लासिं सिं मोननांगौ बादि जोंनाव अनेकनाव साननाय थादों बिदि नङा रायजोफोर बे मोनसे बिजनेस जोंनि फिथानि ट्रेडिशन
आरो जों दा साहा दखानाव जेखौ जाबोदों माबालायनो गजा सिंग्रा लबंग मा होनो रसगल्ला बेफोर जोंनि नङा आनहाइजेनिक निमखि जाबानो उदै दुखांखानो नागिरो दा जोंनि फिथाखौ जाना दा फिथाखौ बोरै जोङो हटेलसिम लांनो हायो बेबादि ओरैनो जुग्रुब जुग्राब बे माबायाव हाथायाव सावनानै फाननाय नङा स्टेन्डार्ड फिथा दखान बोरै बानायनो हायो बिनि खायदाफोरखौ जोङो साननांगोन आपग्रेड खालामनो थाखाय जोङो खामानि मावनो हानांगोन रायजोफोर दा ओंखायनो गोलाव बुंला मोसानाय नायनोसैलाय झुमुर मोसानो होगोन होनना बुंदोंमोन दहाय एनाउन्सआव दा झुमुरखौ नायनो मोनसिगोन होननानै आङो सानदों आङो रायजोफ्रा एसे एसे हमनो हादोंगोन आंबो राङापारानि खावसे बाक्सानि ओरै गरेस्वरनि तामुलपुरनि खावसे राङापारानिबो खावसे आङो